हेल' लोगोफोर नै दिदोम ब्लगा फैलायबाय दा गुवाहाटीयाव थांनो ओंखारदों आङो मानि थाखाय थांनो नागिरदों जोबजासिम भिडिअखौ नायलांदो गाइसमोन ट्रेनजों थांगोन गसाइगाव स्टेशनसिम बाइकजों थांसै गसाइगाव स्टेशन ट्रेना 4:20 फैगोन ओमफ्राय सहैनाया खयथायाव सहैगोन नैबे ट्रेना बेंगल थांगोन बेयो ट्रेना फैबाय हनै माबायदि गाबलायखायो बेजोंनो थांगोन गाखोनोसै मानसियानो गैया नै दा खालिथार दा लामायावसो गोगोम जालांगोन बियो आंजों लोगोसे दङ फंबाय जिन' दङ बिथांनाबो इउटुब चेनेल दङ जिन' नार्जारि सोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै हो बिदि खालि थमब्लेटबा जा मोजां जागौ माला सहैबावनांगौ जाखो बरिंल' मोनखाबायलै सफैबाय गुवाहाटी स्टेशनाव नयता 52 जाबाय टाइमा 4:20 गाखोनाया 9:52 सफैबाय बिराद गिदिरखानो गुवाहाटी स्टेशना नै गुवाहाटीयाव नै बेनि थाखायनो फैनांदों नै अमाया